याफांगो बुईनि हनै चेंजा बुसुगो आनी बाहाय अंगनानी पुइला करी खाइले पाइथाक बाहाय के अंगनानी बुईनि मुंबाय सुइजा खाइले आनी बाहाय के अंगनानी नोंले काहाम आंसे जाया आनी कपाल से हामिया तंसा लामा हिमना वानसंमा आसक दे अंखा आनी लांगमा जाया दे अंखा निनी जाजाकमा हामिया दे अंखा आने हामजाकमा नों आनो याकार कलांनाय दे नायखा आनी तमा जाया तंखा मालाय मानिया दे अंखा रुई मानिया दे अंखा आसुबाय सिलायजाय थांखा निनी अबखा साल ताले पहरनि बागै आनो वानसंमाब नों आनी बागै नोंले थांखा बुईनि अंगै अ हामजांमा जाया दे नागुबै सांनि सामप्लिले पहर बाइसे नगो पहर करी खे नंगिया कपाल सुइजा खे मानो कपाल करी खाए मानिया करी निनी जाया जरा दे अंखा जाया आने कपाल से हामिया।